बार बारनाय हाद्रिनिफ्राय नोंथाङा सांग्रां जा। रायजोआव गिख्रंथाव बारा गोबां जिउसाफोर लाबोगासिनो। गोबां जिउसाफोरा बाराव गोसारगासिनो दं। रायजोआव हरखाबै लोमजानाय, गुजुनाय, गगा मोननाय, खर' सानाय, मेगन गोजा जानाय आरो बिगुरनि बेराम बायदिफोरा बांगासिनो दं। जुदि नोंथाङा लोमजानाय एबा देहाखौ दुरबल मोनदोंब्ला डक्टरनि खाथियाव थां। कभिडआव जोनोम मोननाय रोखोमफोर जेरै HMPV, RSPV बायदिफोरा बार बारनायजों गोसारगासिनो दं आरो बे समावनो डक्टरफोरा बादामालिफोरनिफ्राय फैनाय बेरामखौ लानानै जिंगासिदों। बेनिखायनो नोंथाङा न'निफ्राय ओंखारनाय समाव माखासे नेमफोरखौ मानिना सोलि। जेरै नोंथाङा न'निफ्राय ओंखारोब्ला मास्क आरो चश्मा गाननानै ओंखार। लोगोसे नोंथाङा बायजोनि आदार जानाय समाव सांग्रां जा। बेनि अनगायैबो आखाइ मैलाजों मेगन आरो गन्थंखौ दादां, नङाब्ला नोंथाङा बारजों गोसारनाय जिउसानि लैखोनाव गोग्लैनांनो हागौ। बेनिखायनो नोंथाङा बार बारनाय हाद्रिनिफ्राय सांग्रां जा। कभिडआव जोनोम मोननाय HMPV आरो RSPV बायदि रोखोमफोरा बार बारनायजों रायजोआव गोसारगासिनो दं। बार बारनाय हाद्रिनिफ्राय नोंथाङा सांग्रां जा। रायजोआव गिख्रंथाव बारा गोबां जिउसाफोर लाबोगासिनो। गोबां जिउसाफोरा बाराव गोसारगासिनो दं। रायजोआव हरखाबै लोमजानाय, गुजुनाय, गगा मोननाय, खर' सानाय, मेगन गोजा जानाय आरो बिगुरनि बेराम बायदिफोरा बांगासिनो दं। जुदि नोंथाङा लोमजानाय एबा देहाखौ दुरबल मोनदोंब्ला डक्टरनि खाथियाव थां। कभिडआव जोनोम मोननाय रोखोमफोर जेरै HMPV, RSPV बायदिफोरा बार बारनायजों गोसारगासिनो दं आरो बे समावनो डक्टरफोरा बादामालिफोरनिफ्राय फैनाय बेरामखौ लानानै जिंगासिदों। बेनिखायनो नोंथाङा न'निफ्राय ओंखारनाय समाव माखासे नेमफोरखौ मानिना सोलि। जेरै नोंथाङा न'निफ्राय ओंखारोब्ला मास्क आरो चश्मा गाननानै ओंखार। लोगोसे नोंथाङा बायजोनि आदार जानाय समाव सांग्रां जा। बेनि अनगायैबो आखाइ मैलाजों मेगन आरो गन्थंखौ दादां, नङाब्ला नोंथाङा बारजों गोसारनाय जिउसानि लैखोनाव गोग्लैनांनो हागौ। बेनिखायनो नोंथाङा बार बारनाय हाद्रिनिफ्राय सांग्रां जा। कभिडआव जोनोम मोननाय HMPV आरो RSPV बायदि रोखोमफोरा बार बारनायजों रायजोआव गोसारगासिनो दं।